Hor. Babaji, nोंसिना मोजां? Baik. Babaji mendeng, बैसागु बोथोराव? मोजां मोनदों, मोजां. Moजां. Ompay nih yang napar Munda Urkumara. Kameramena bini arena logoफोर नोंथांमोना hello लोगोफोर आंनि रिंसार RBBTY YouTube चेनेल नोंथांमोनखौ खनसे बरायना थाबाय दायो नै लोगोफोर आर'नाइ लानानै माने बैसागु मोसानो ओंखारबाय आरोना जोङो ओमफ्राय दायो आं हारसिंसो दं आरोना लामायाव नै ओमफ्राय जोंनि लांगोनायाव दं आरोना दायो आं लोगोफोरनि आं आर'नाइ गांसे लानानै ओंखारबाय आरोना माने आं बारा देलायाखिसै आरोना दिनै सिम्पोल देलायबाय लोगोफोर माने जोङो न' हाबनानै मोसागोन आरोना बयनावबो जौ गिसि माइब्रानि माथानि लोंगोन आरोना जोङो लोगोफोर जोंना बिमायाबो देलायगासिनो आरोना माने बैसागु मोसानो बिसोरबो माने मोसायो नादो आरोना न' लोगोफोर माने जों सेंग्रा सिख्ला मोसानो नादो आरोना लोगोफोर सिख्लाफ्रा दायो देलायबायबो जानांगौ जों माखासे ओंखारबावगासिनो बै लामायाव दं सोरबा ओमफ्राय ओरै साहाबो देलायबाय खोमा माखासे दहायनो देलायबाय होननानै खिथाहरदोंमोन बिसोरो फन हरनानै लोगोफोर नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ फुरा इन्टारेस्ट जाखागोन आरोना दिनैना माने बैसागुनि ब्लगा फुरा गिसि माइब्रानि माथानि मोनलोंखागोन आरोना लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना भिडिअखौ फुरा इन्टारेस्ट मोनखागोन आरोना दिनै लोगोफोर नायदो नै जोंना बिमामोनाबो देलायनानै रेडि जाबाय आरोना नैबे जाबाय जोंनि बिमा नै बेना जुमग्राया गोजालायबावसो नै ओमफ्राय सानैया मादै आरोना नायदो नै फट' लागासिनो ओमफ्राय नै फट' खेबबाय ओरै दं नै खानाय खफायावसो मा होनो बिदिखौलाय मादै नालाय नै बिबार थुलायलायदों आरोना दायो मोसाहैसिगोन आरोना बिसोरबो ओंखारलांनो नारबाय मोसालायबावगासिनो एसे बिमाया मोसालायबावगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बक्सआ दा बेयावसो दं आरोना नै जोंना फैगासिनो रेडि जाजोब्बाय आरोना नै ओमफ्राय गासिबो फट' लागासिनो आरोना बेयाव नै मादै फट' लादों आरोना नायदो नै लोंनानै फुरा फेना फैखाबाय आरोना बे दा खाबनै लोंबानो फिथिंखासिगोन आरोना नै नायजाखाला मेगनानो नै गायखौ नायदो नै थबसु होनानै फैलायबावदों आरोना बियो गस्ला सारबावसो ओमफ्राय दायो रेडि जोब नै गोबोर सिख्लाफ्राबो देलायना फैजोब्बाय आरोना नै दायो ओंखारलांनो नारबाय आरोना जों लोगोफोरनि बक्सखौ देलायाव थिखांबाय आरोना नै ओमफ्राय गासिबो फैजोब्बाय नै बैसागु होनदोंब्रा दे नै मैथा खावब्लाखौ फुरा फावदार दाखौनो फैलायदों आरोना ससमाया नायदो नै 100 बोसोर बोराय हमग्रासो आरोना हाथायफ्रावथ' नायजाखाया नै मोनामलायो सिख्लाफ्राबो देलायना फैजोब्बाय आरोना नै बिराद साइज ससमा हमलायबावदों दिनै सासे ओरैबो नै जि मोजां देलायना फैखादों आरोना मोसानो थांजोबनो नारबाय आरोना नै नायदो बयबो फैजोब्बाय नै सिख्लाफ्रा खिबाव दङ लाइन ओमफ्राय नै सिगाङावबो मोसाहैजेनसै आरोना नै सिख्लाफ्रा आयु खानायाव नै नायदो बिबार थुलायलायनाय सानैनाबो लोगोफोर दायो मोसाजेनबाय आरोना नै लोगोफोर नायदो सिख्लाफ्रा मोसाजेनबाय आरोना नै आबैमोनावबो मोसाजेन नारबाय आयौ मालाय खुलुमनांगौ आरोना लोगोफोर गिदिरखौ गिदिर उन्दैखौ खुलुमोना मादै मोनाव मोनलाय जेनबाय लोगोसे बेयाव मोसानानै बेयाव फैलायबाय आरोना नै आइ माबासो मोनदों मोसानानै मोजां मोसादे बैसागु होनब्ला दे लोगोफोर दायो जों मोसाना फैखांलायबाय आरोना नै बिथिं नै औवानि दालां दंलायबावसो ओमफ्राय माबायदि मोनदों बैसागु बोथोराव मोजां मोनदों मोजां मोनदों नायलांबाय Alhamdulillah थांलायबाय दायो मोसानाया जोंना थांसैलाय दसेयाव मोसाहैसैलाय आरोना बुंबाय नामा नोंलाय दासो जाहांदोंना लोगोफोर दायो जोंनि न'आव मोसाफैफिनबाय आरोना माने दहाय जोंनिफ्राय थांदोंमोन नालाय ओमफ्राय जोंनाव दायो फैफिनबाय आरोना लोगोफोर नायदो
dia nih juluna dan nah. Julunya nih. Mama Ji mari sih malah. Mama Ji ketemu nama. Kelang musana bikin biar na, mani zina kami hari kelas sabi bejar na nih, di kundo nugi ar na, ini kan kelas sabi nih na jeng lagi ber, kalau lagi ber hari kelang musa kembali, tapi saya musa share na nih, tapi sekarang minggu ini nama musa na nih minggu baik, minggu kina, apa pun nama musa nih, ayo, disulai, musa na na, cukup di terakhir mati, musa kasih lama-lama, tapi lama ya tahu sih, silo. Bella musa orang luar nanti lagi ber, tapi kau sih tak aja dia. Kau lihat dulu lagi. Jalan. Ada, apa sih? Jalan. Bisa gue isi. Soalnya apa sih nilai? Coba, gitar. Leng naik sini. Apa sih? Udah ya balok kas biar nalo gue. Mungkin banyak masuk lagi musa nala nama. Ayo. Tang bosing lagi ber, paling tung bayar naik sih. Setua ke. Sekarang kau berapa sih? Sebentar guys. Benar. Musa benar. Kalau gue bertanya purulan ada nanti mani berubah singgah sekolah kami ini purulan ada gue berlabian nih sudah sampai yang besi lah share nah sering kami ini di mana tuh tadi sih guru puru lakukan bayar nah lagi ber lakukan ya tuh sampai situ bayar nanti namu sabun nggak lagi ber sabun nggak kausian tuh mau jengna kausian tuh bayar nah para beragi lar nah kausian tang bayar nih bayar nah Mama Ji Wisna Bujang bisa kasih deh. Lalu nih asal semerah ini. Kita koplan. Kalau gue beranak kamera ini naik dari Barmunda Burkumara, surah kamera orang muita koplan. Azra banyak labu dengar orang nabi kom. Malam parah nih pak. Surah Azra tapi itu nih pak. Barmunda Burkumara renga kamera ini. Muita koplan salah. Lama-lama musa kaya orang lagi bende. Aja. Kalau gue beranak nih Barmunda Burkumara kamera ini nih birat lihat jauh dari surah. Birat salah. Surah Azra nanti salah lihat pi. Kamera kamera gua anggo, Barmunda Burkumara birat apa? Nah ini nih, muita kaulan, kayak. Kalau ngorbe itu dia sesuai, apa nih yang Barmunda Burkumara? Kamera kamu mesti yang nabi kau. Barmunda Burkumara, kamera no. Terakhir lagi Barmunda Burkumara, kamera kamu biar na. Barmunda Burkumara, baik kan jauh kamera. Barmunda Burkumara kamera menarik, itu pun sebenarnya. Berbeda. Bener. Ini nih Barmunda Burkumara itu kalau nggak sebenarnya, itu kamera aku bener.
Pokoknya lagu buat kamera Daya be kamera khusus karena be lupa ini nafsu. Kamu? Lupa. Kalau kamu daya be kamera khusus kan? Loh, kira dia. लोगोफोर नै दा सिख्लाफोराव थांबाय आरो ना माने एसेल'सै मोसानांगौआ लोगोफोर जोंना मोसानांगौआ बारा गैला आरो ना माने भिडिअखौ आं बिनिफ्राय दोनथ'नो सानबाय आरो ना लोगोफोर ओमफ्राय नै आंना बारमुदा बरकुमारा केमेरामेना बेनो आरो ना लोगोफोर नोंथांमोना दिनैनिफ्राय सिनायना लादो आंनि केमेरामेना बेनो बारमुदा बरकुमारा 100 थाखा हाजिराखौ दिनै मोनसिगोन आरो ना बे एसे बुंहरदोब्रा माबायदि एक्सपिरियेन्स दा मोजां मोनदों एसे बैसागुनि एसे खेबनानै एसे मोजां मोनफिनदों 100 थाखाखौ मा खालायगोन 100 थाखा मोननायखौ 100 थाखा मोननायखौ एसे माबा मेथाइ जानोसै एसे लोंसै बैसागुनि लोंथ'वा दा उनाव लोंगोन लोगोफोर भिडिअआ बेनोसैमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो ना आंनि केमेरामेन बारमुदा बरकुमारखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना बैसागुनि नामाव लाइक शेयार कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो ना लोगोफोर बाय बाय होनदो दे शेयार आरो कमेन्ट आरो लाइक गावस्लाजोबना हरदो आरो ना खालामो बाय बाय लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरो ना बाय बाय अके बाय बाय होनदो दे एसे बाय बाय होनदो दे मोजां मोनदोंबा लाइक खालाम